14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव गोबां आस'नि बेखेवदों। 14 नं चिरांदुवार ब्लकनि सान्थिपुर, थाइखाजरा, खुंग्रिं, देवस्रि आरो हाथिसार बिसिडिसिनि सिङाव गोलैनाय 2022 निफ्राय 2023 मायथाइनि MGNरेगा आस'निखौ दावमासार बान्दो, निज्लागुरि, सुजस गेटफोराव दिनै बेखेवना होबाय। रायजो राजाफोरनि आबादनि दिनाव गोबां गोनांथि जानायलाय ओरैहाय बे आस'नि बेखेवनायखौ रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबियाव बरायनानै लाग्रोबाय। दिनैहाय जोंहा 14 नं चिरांदुवार समाजनि सिङाव जोंहा सान्थिपुर बिसिडिसिनि नैबे जोंहा दावमासार बान्दो, लोगोसेयैनो जोंहा नैबे निज्ला सुइस गेट बिनि खाथियाव मोनसे जोंहा MGNरेगानि जे जोंहा 2022 आरो 23 मायथाइनि थाखाय जे सेंसन जोंहा जादोंमोन, स्किम जादोंमोन, बे स्किमफोरखौ जोङो दिनै बेखेवनो लादों। आरो जोंहा खुंग्रिं बिसिडिसियाव जोङो मोननै बेबादि MGNरेगानि स्किम जों दा बेखेवबाय। आरो जोङो थाइखाजुरा बिसिडिसियाव जोङो मोननै MGNरेगानि स्किम जों बेखेवखांबाय। लोगोसेनो जोंहा दा देवस्रि बिसिडिसियावबो जों मोननै स्किम बेखेवनो थांगासिनो दङ। हाथिसार बिसिडिसियावबो जोङो मोननै बेबादि MGNरेगानि स्किम जों बेखेवनो लादों। जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जाय खामानिखौ जों दिनै बेखेवनो मोनदों, बे खामानिया एखे रायजो राजानि जोबोद गोनांथार। दिनैहाय जोंहा आबादनि दिन, दिनै आबाद मावनायनि मोनसे सम फैबाय। दा दिनै जोंहा बान्दोआ बायनानै दङमोन, बे दावमासार बान्दोआ, बे बान्दोखौ जोङो दिनैहाय खामानि मावनो मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों। आरो बे दावमासार बान्दोनि रायजो राजाफ्रा, बे कमिटिनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों, जों बेखौ मोनदांदों। लोगोसे जोंहा नैबे निज्ला सुइस गेटनि खाथियाव जे जोंहा दा जोङो बान्दो जोङो मावनो थांगासिनो दङ, बे खामानियाबो खोब गिदिर खामानि होननानै जों सानदों। आरो बेनि गेजेरजों जोंहा गोबां रायजो राजाफ्रा जा निज्लागुरिनिफ्राय लानानै जोंहा मलामदुबि, बाहाय जोंहा बे थुक्राझार, बेंटल, गोबां जोंनि आबादारिफ्रा बे बान्दोजों जोंहा दिनै आबाद मावनानै जौगानायखौ जों मोनबाय थानो हादों। जों आसा खालामो दिनैहाय जोंनि समस्थियाव गोबां बेबादि जा खामानि मावनांगौ दङ, आरो बे खामानिफोरखौ जोङो निस्सय लासै लासै जों मावलांनायनि जे थांखि, बे थांखिफ्रा दिनै जाबोगासिनो दङ। आसा खालामो जोङो फैबाय थानाय समाव आरो बेबादिनो खामानि मावलांनो जों नाजागोन, बेखिनिखौ आङो मिजिं खालामो। बे सारनि जे मावनो लाफैनाय आरो दिनै मुंखुलि खालामफैबाय, दा बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनबाय आरो। आसलथे मा जेंना जादोंमोन आरो बे जेंनाया माबायदि जोबनो थांगासिनो? बे जेंनाया ओरैबायदि जादों जे जोंनिया बे निज्लाया ओरै सोनाबथिं थांनानै बान्दोखौ खुरखादोंमोन, आरो दा जों बेवहाय बिराद खहा जादोंमोन। आरो दा बेखौहाय जे रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि सारा बेखौ मावनानै होफैनोसै आरो।